Oi, ada माब्रै? मोजां ना? मोजां आस्सा दे बहुद गोबावजों लोगो मोनदों आरो आदाखौ बेबायदिनो ओरैजायनो जोग्राफोर बिसोरनो बिथांमोना रंजाफानो हागोन माब्रै आदा? मोजां ना? 옥시그라 얘는 옥시. दे मोजां मोनाखसै आस्सा दे iya मोजां ना partner aruna laga mandang oi bro मोजां ना गोबां सुबुंफोरा बे अन्थाइबारिनि जोलुर बादायारि फुटबलखौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो फैनानै नायफैदों आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय आदै मोजां ना गाज्रि दिनैनि खेलाया मोजां ना आस्सा दे आस्सा मा होनदों आदै औ नुहोगोन आदै नुहोगोन ओमफ्राय दाहाय नायदो मबाइल गिदिर दंब्ला मिनिया बर' दे मिनिया बर' आदैयाबो नायनो दाबो मोजां मोनबावथारो नामा दाबो फुटबलखौ नायनो मोजां मोनबावथारो न'आ अबाव आदैनिलाय खाथियावनो ना
बेबायदिनो आरोना सेकेन्ड हाफखौ जों नुनो मोनगोन दिनैनि बायदि नायनानै लागोन लोगोफोर बेबायदिनो ओमफ्राय माब्रै जोबोद मोजां मोनदों नायनानै आच्छा गोजोननाय मोनदों दे ओमफ्राय गामिया बहायमोनलाय जोंना सान्तिपुर सान्तिपुर ना आच्छा दे मोसाखावरि बिथांमोनखौ फैनानै बै गल राउन्डआव ओमफ्राय सालायनाय जाबाय आदै बबेनिफ्राय फैदों औ दांसोबारि ना ओमफ्राय माबायदि दिनैनि जोनायाथ' मा बुंबावनो आंबो जोग्रामोन आच्छा मोजां नुदों एसे ओमफ्राय बेराफारसेनो गाज्रि नुयो गोजोननाय थाबाय आदै आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव फोरमायनायनि थाखाय मिनिया बर' औ फाथाबारि नङा जोंना गामिया एकदम सानजा खैला मैला मा आच्छा ओमफ्राय आब'आ अबे गामिनि जाखो रानि सुन्द्रि आच्छा ओमफ्राय बल नायफैदों ने दे जोबोद मोजां नायनांगौ बेबायदिनो ओरैजाय नै गोबाङानो नायफैलायदों बेबायदिनो ओरैजाय नै माब्रै ब्र' मोजां मोजां ना थेंक इउ आदाखौ लोगो मोननाय जादों दे मोजां ना आदा मोजां दे बाबु आदा मोजां ना दे माब्रै आदा मोजां ना आच्छा दे मोजां ना आदा ভাল ना दे ঠিক আছে মিনিয়া বড় চ্যানেলের নাম ইউটিউব ওই ভাল না ক'ত ঘৰ ওচৰতে না माब्रै आदा मोजां ना आच्छा दे माला खस्थ'लै 50 थाखानिखौ माबा खोबग्रा होनांगौ बिसोरो आच्छा दे मोजां मोसानानै दिन्थिफुंनायनि थाखाय हामबाय होनदों मोजां ना फंबाय दे
रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनाय दिनैनि बादायलायनायाव जोंनो कमिटिनो एबा रेफारि टीमनो बेस्ट प्लेयार सासे सायख'नो नांगौ आरो बे बेस्ट प्लेयार सायख'नायनि थाखाय रायजो राजाफोरनि मदद लानाय माबोरै आदा आरो रायजो राजाफोरनिसिम ओमफ्राय अबेनिफ्राय फैदों आदाया क'क्राझार ना ओमफ्राय बबे मोनसेया साबसिन जोंना देखायगासिनो गोजा ना आदसा गोजोननाय थाबाय आरो जाय जार्सि नाम्बारा बांसिन लिरजादों बिथाङानो दिनैनि बादायलायनायनि साबसिन गेलेगिरि महरै सायख'जागोन मोजां ना आदा मोजां ना मोजां औ दे ओमफ्राय आमाय दे जोबोद मोजां आदसा दे औ नै ओमफ्राय आदा मोजाङै दङ ना औ ओमफ्राय बल नायफैदों दे ओरैजाय मा ब्लग फंबाय मिनिया बर' इउटुब चेनेल मिनिया बर' दा सार्च खालामना नायनोसै औ नायदो दा खेलाखौ मोजां नुदोंना खेलाखौ मोजां मोनदों औ ओमफ्राय आं बांसिन खेलाखौ खेबनाय जायाखिसै पाब्लिकफोरखौ देखायनाय जासिगोन दिनैनि बे मुंख्लं खाम्फा फुटबलाव माबायदि मानसिया बेसेबांनाखि जादों बेखौहाय देखायनो थाखाय गिदिंनाय जाबाय आरो औ नुलांनो मोनगोन सोर माबायदि मानसिया फैदों गासैबो बे दिनैनि ब्लगाव गोजोननाय थाबाय दे गोजोनबाय आस्सा नै जोंनि ब्रादाराबो फैदों नायफैदों आरो ना फुटबल होनबाथाय एकदम जालायखांखायो आरो औ दे ओरै बांसिन आरो ओरैजों बांसिनै मानसिफ्रा बिराद नायदों आरो ओरैहाय साबसिन जिरायनोबो ओमफ्राय दा बेबायदिनो नायलादों फंबायाबो नायगासिनो दं एक्टर एकदम एक्टर आरोना सिबिनां जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां नोंथांमोन जों बयबो मिथिगौ बेबायदि गोजौ माननि बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जायो आरो बे गोबां रांनि गोनांथि जानायखौ जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि बेजों लोगोसे मार्टिर डी जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022 सिजन 2 नि बान्जा आबादखौ गोबां सुबुंफोरा गोबां मानगोनां बिथांमोना अनसुंथाइ होनानै हेफाजाब खालामदों आरो बे हेफाजाबगिरि बिथांमोननि मुंखौ आङो फारियै बे समाव बुंलांनो गोसो जादों आरो बेनि गेजेरजों हामबाय होनो गोसो जादों गिबियाव दङ इउनाइटेड फराम अफ एलडिएफि बिथांमोनाबो रांनि अनसुंथाइ होदों बेजों लोगोसे मानगोनां रोजराज एबा बिरि मोनलां बिथाङाबो रांनि अनसुंथाइ होदों बेजों लोगोसे हिमालय हटेल बेजों लोगोसे दा इउनिभार्सेल स्टुडिअ मलनि बिगोमा मानगोनां असिन्त नार्जारि बेजों लोगोसे एरिस्टल मोसाहारि बेजों लोगोसे मानगोनां कन्ट्रेक्टर मुस्ताफा बरगयारि